साइमारवा बाजार किला बागमा कन्स्टिट्यूशन खलाइजाक त्रिपुरा मठानि बखाखै सिकिनसा बाजार सभा खायमानि यागुलो लुकुरकनि हामारे हेकबा लुकुरकनो याफा लाइका गेंजी हेकबा जे मानमानि अब बाय थांजांनानि अब कुनो या अब कायसा अकरा साकरा रकनि कायसा हामारिनि बागै अमहा याफारजाक दं त्रिपुरा मठा हेकबा बुबाग्रानि बिसिंतै फायदि मानाय रकनि बिसिंतै आं किसे कक सानान बागै साइटकनाय डे टू डे सेक्रिफाइस खायने रक सगैका चाइमारो हाति सबाव अर लुकुरकनो हामजागै एडिसिनि सीएम नि साकथार मंबाय लुकुरकनो गेंजी कायसा याकबायबो याफा लायका त्रिपुरा मथा अ हाति सबाव मानजाखा सीएम न कारै किला त्रिपुरा मथा ब्लक प्रेसिडेंट सोशल एक्टिविस्ट रथिन्द्र जमातिया टीआईएसएफ अजमा डेविड मोरासी वाईटीएफ तै टीडब्ल्यूएफ आकरक खनाय नायदि लुकुरकनो तामको कचारखा Kai tor bonono hamjakna Puino khairo ma tongke Kai tor bonono khairo na Puino ruma tongke Kai tor bonono बाहाय इंखा बखारक तितम खातम खाता काकानि गंजिसिमा खांबा साबो गेंजिरि नरक नथिनि मथासा त्रिपुरा मठा हा निन कामी ब्रो अरक दखिन छैमरा सागर गेंजी माने बमहाय बखाताम साबोरि आंगानो आगे माने एडिसिन आगे न आं बने और थानिबो रसने आगे इसके सिस्टम खामेने आबानो नियावबानो टंगाय ने काकाने चिनो रवै फायमाने ताक्सा जरा आनि बसा बाय आं तुयो परबात तुयो काहां खाय बखाव दिने सिकिन साया बाय माने नों बखा बाहाय मा दंखा अमका आने अमा गंजिया आने अमनो खायमानेसि आं जतनो न खाबाय काहां खाबो आनि काकानो दै गथु थांनाय जानाय चिनो हामारि मालांथों दूर टू दूर कैंपिंग खाए सेक्रिफाइस खाए न खुग या करे त्रिपुरा सारकनि बागै सबो अंखरजा आं हायनो हाय तै कैसा कक सानान बागै साइ तगै नायनाय टीआईएसएफ नि अजमा हायकाबा सार डेविड मोरासिं बाय कक सानान बागै नरकनि जे सेक्रिफाइस खाए दूर टू दूर कैंपिंग खायमानि ताम बागै हायके अंखना नांखा नरकनि देरेस पर्यन्त सि अम हायनि थांसि बम हाय रेस्पॉन्स मान पब्लिक मेन कक के पब्लिक नि रेस्पॉन्स बेलाके कहाम बुबाग्रा उसकांगो बनि सरी हामया हनै बार सावो बनि यागलबो बुबाग्रा उसकांगो साकलायका सिटिट रक बाक्सा रक सानलायो बाक्सा मंगलायो हनै नाय हिंगा बनि बाङैनो जों तो साख्रि याकारि 2009 सिम फायमानि दफानो बखानांगै हिंगा माइके दफानि बाङै हिम तंमानि जागाबो बुबाग्रानि अमहाय जे बजे कबै कथारबाय नखरमा जागाबो बुबाग्राना सयसे फानरमा थांनि वान सगैनो जों किरा खायैनो बुबाग्रानि लगे थैया तंसाक तंसिनाय बुबाग्रानो कथार सबाबो आइ हिनिनो जों समय ताङैनो नखर लायजामोन एसे तै आं मकलनि मुक्ति फायने आं कक गोबां सानाम सलियस आमसाय फाइसिंग डे टू डे सेक्रिफाइस खाये न खुग या करे त्रिपुरा मठा रकनि बुबाग्रानि बखाखै ग्रेटा त्रिपुरानि मुभमेन्ट सामं खायने रक बाय आंतिनि मालाय फायके साइमारवा बाजार सबाव फायदि ब्रक बाय आंखक सानान बगै साइटकनाय ब्रक तामुनि बगै न खुग या करे द फान बगै ग्रेटा त्रिपुरान हायका बुबाग्रानो सुबावै न या करे दूर टू दूर कैंपिंग खाय गोबांमा त्रिपुरा सारकनो बुबाग्रानि कक रक पुसग्रै दं फायदि आं ब्रक बाय तिनि मालाय फायके साइमारवा बाजाराव आं ब्रक बाय कक सानान बगै साइटकनाय
thangnai sir norokni je movement khaimani obo tamno nasik mungklai khai tong जों मुभमेन्ट आवन खाइमा नोंखांखे कके सकांगो हामबाय जरने निउस न ताइ कके हाइसे जों ताबो बुवाग्रा बने लिडारशिप बुवाग्रा एमन जन साधारण खरसा राजाङै बरक लुकुरक बाय फाइ मिलिवै दं जों बनो नाइसिगैनो जों नक नक थांखा बररकनि बखानि कगना सावनि गा बररनो बखानि कगना खनावनि थांथानिबो बररक अमननो सावजे बुवाग्रा थानसायोब्ला हनो जों खांखे गोबां माने बोखा मिलायलाया खालायनाय जों बिजेपि खायो जों सिपिएम खायनाय गोबां मन अंतरखायाव माइखौ मोखां सलाय माइ ओंलाय दङ बनि बागै जों थानसाव फायनानै फानो सिनि बिलाइनि केबे मङै दङ अब कगनो सांगे जों अब कगनो खनानै बागैनो नक नक थाङो ओंगा तिनि अ साइमरे एलाकाव जेहेतु अब निजेन आमचय निजेन गामि हमा हायबा हर जागा फायना आं तुको मुसुखा तुको मुसुइना अ प्रोग्राम फायका हायफार आनि सरि बिलाइ हायमिने बाय आं कग्रबो सालिया कग्रबो नारगलिया तानि गायफानि सिनि ए दर टु दर नक नक थांमाने ताबो अरनि जों थांफिनाय आथ्रबो खागो यांगो खनानि सिमि चेंनाय ओंगा चुनो कुनो रेस करै ओंगा गां ड्रेस रक सलाय फायनाय ताबो अरन प्रोग्राम फायका ओंगा आरो सीएम रगो सफायजाक ओंगा आं कगनारले कगनार हमफानो ओंगा ताबो जों माइके थांनानि बागै जों हायनाय रेदिं तंफियो door to door camping khai lokora busu jarathi public rone response man पाब्लिकनि रेसपेक्ट आमनो जों थानसानि होनायनि बुबाग्रा साफानो रियेलिटिव ओंखांखे गोबां मा एडजास्टमेन्ट बा मिललाया खा मिललाया अमाहायरं मान बखाने दुखुनि कौरक बाक्सा दरना बीजेपी खायने फंतों सीपीएम खायने फंतों अमाहाय कौरक सालायो ओंका अमनो जों गसै मानाय बुबाग्राला अमाहायले दा गैया सिकेबनो फारदि नों बीजेपी खायो नों आईपीएफ ते खायो नों सीपीएम खायो बुबाग्राला कोनो फारिया बुबाग्रा नायो तिप्रासा थानसा ओंदि ओंका बने बागैनो बरकसनो खोला मिलाम साका तानि खांखे कायसा कक साना मुसुगो जों माइदो बक्ते तारो माने काके नेतारनि कगनो सिमिनो जन साधारण खनावि माथाङो बरन बुखानि कगनो फिरावगै सामाया नगो थां खनायला हांखांखे बररगनि बुखानि कगनो आसक लायो सालायमोन बबो सावो जोंबो सावो हाके बुसि लायमों तबो अमाय कबा म खनारो नुखना सुक्ला सरन वाते नगो तै बीजेपी नेतानि नगो तिनिबो किशन कान्त जेमो आगे ईएम साइ फाइजाक बरं गोनांसार किशन कान्त बाय मालायो कक सालायखा तै बीजेपी नगो जों थांलायखा थांलाय मानेनो बर अ कगनो सावो बरक जों बीजेपी खायफानो ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बा बुवाग्रानि सोमोन्दैआव जों केबंनानै थांया होननानै गोबां नेतारक साव पिया बाक्सा कयेकजन किसु अंश बरक साजाय खालायनि सानाय साइ दङ बुवाग्रासा होनानै मुसुया माहायबो दङ हायफानो बहाय बेसि बरक करै 80-90% बुवाग्रानो जों बीजेपी खाय दंफानो जों जाजागो हायफानो जों बोखाबाय बोखा मिलायलाया ओंगै दङैनाय जों एग्जास्ट जों मायने जों अंतर किसां मा दंखा अ कग्रनो बाक्सा जन साधारण लोकरक सावता हामबाय सर हामबाय दिनै program बिशेष खाय बम हाया तैतेरो गेनजिरो बांमने बम हाय बेलायके हामबाय जतनो तै सोशल मीडिया न प्रथम बेलायके हामबाय तै सोशल मीडिया नि बिसिं तै नाय तंनाय जत ताकुक तै बुकुक सनो बेलायके हामबाय माया पारो जों तिनि किल्ला तिप्रामथा ब्लक कमिटि नि बिसिं क्लायनाय यूबी नगर रिजनल आरो बिसिंगो साइमरा हाथी बाजाराव जों तिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि ककपिरमों तै बसकांनि 2023 नि विधानसभा संगमारि बनन तैनो जों तिनि कायसा सातेके बाजार पान्दा चिनि हाथी पान्दा खायलायमोनि अर जागा जों जतनो एक चिनि थानसा बुबाग्रानि थानसा चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड न चाजागैनो जों तिनि अर जत मिलिलायजाक सुदु अर जों ककपिरमोनि गोसो गिया जों अर जागा साइमाखा जतनो चिनि अमर चाक्रा बयस गोनां बरंनो जों किसु गेनजिरक बागलायखा अर रिजनल कमिटिनि तुइदुल मंबाय यूबी नगर रिजनलनि बिसिंतै अमाहायखेनो जों हामजाक लायमोनि बिसिंतै जों बसकांगो चिनि थानसा चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड बनो तैबो क्राक खायनि बांगै जों तिनि अर जागा बसाते खायसा चिनि हाथी पान्दा संसालायखा बेलायखा 2023 किला बागमा कन्स्टिट्यूशन कायसा ट्राइबल वेलफेयर बम मन्त्रि दं अर त्रिपुरा मठ बम हायखलाय वान सं नों प्रेसिडेन्ट हिसाबै बेलायखा हामबाय अ प्रश्न खायमोनि बांगै अ चिनि 30 किला बागमा बिसिंगो चिनि सिटिंग मिनिस्टार दङ थिगनो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार दङ थिगनो किन्तु ब्रक जे 2018 विधानसभाव ब्रक जे बरकनो कक रवै जे बिसन डकुमेन्ट सैमानि बनो कायसासनो बरक फुलफिल खायमेया जों साइमाव लामा तै काहा करै साख्रि करै रां पैसानि बियाल हायनि बांगै ताबक 30 किला बागमा जतनो ब मन्त्रि खाथिगनो 5 मासनि मन्त्रि खाथिगनो किन्तु बनो के बताबक साजा गिया बनो साजायने बांगैनो ताबक जतनो फान थनजाक तासारासिनि बुबाग्रानो जतनो चाजाकमानि बांगैनो जों ताबक ग्रेटर त्रिपुरालेण्ड चैटिनि थान्थानि मुभमेन्टनो जतनो आगकजाक जों बीजेपी अर बसकांगो एकदम माया बरनि बाक्सा खालिंगानि रेडी सुदु समयनि अपेक्षा हामबाय तिनि चिनि पार्टी त्रिपुरामथा यूबी नगर रिजनल कमिटि उद्योक्ति तिनि साइमारा बाजाराव कायसा चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड एवारनेस प्रोग्राम
এই বাজার সভা ফাইস যাচ্ছেনি এডিসি হাপাকনি CEM স্যার পূর্ণচন্দ্র জমাতে মহাশয় ফাইস বাইজা जों অরনুখা যে তিনি যে বাজার সভা সুনুখা ও সাইমারো এলাকানি যত ববাগ্রা থানচানো সাজাগাই যত হদমদরগা ফেলে যাক ও প্রোগ্রামও जोंनि ব্লক প্রেসিডেন্ট जों ফাইস বাইজা সবানি পরে কিছু সিনি ও এলাকানি যারা বয়স্ক সিনি অভিভাবক নাই অভিভাবক সিনি অরণি রিজনানি উদ্যোক্তই সিং কিছু বর্ণ গেঞ্জি রক जों দিশু জাখলাইকা বনি সাথে সাথে আং সানাসি সারা ত্রিপুরা রাজ্যনি বড় রংন সিনি বিশেষ করে ত্রিপুরা সারংন जों তো শুধু নিনি প্রধানমন্ত্রী হন্তং মুখ্যমন্ত্রী হন্তং বড় যতক্ষণ জমলা কক সাথে কিন্তু অ জায়গা টঙ্গাবই সিনি ববাগ্রান থানচ ফাইয়েছে যেহেতু ফাইয়েছে গাটা টিপলানো जों বসং বাকে আগুতলা মালানো সিনি গাটা টিপলানো বাকে দাতি দাতি মালানো বন বাকে जों তিনি প্রত্যেকটা পারে পারে থাংছে তেও প্রচার বা এওনসকে মা খাইনাইতা